खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 27 अक्ट'बर 2020 मंगलबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय निउ दिल्लीनि पाकिस्तान एम्बासि मोखाङाव डिउटि गोलैनाय CRPFनि सासे जवान CTD रामबाबुआ गावनिनो सरकारि हाथियारजों गावखौनो थैनो होननानै गावदोंमोन। नाथाय दा बिथांखौ एम्स हस्पिटालनि ट्राउमा सेन्टाराव देहा फाहामथाय होगासिनो दङ। बिथाङा गावनि हाथियारजोंनो गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय गावना लादोंमोन, नाथाय बिथाङा थैयासै, दा देहा फाहामथाय होगासिनो दङ। लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ भारतआ बाहायफिनबाय थाजानाय बोलोखौ बाहायना बोसोराव 24,000 कोटी रां बासायनो हादों होननानै बिथाङा एनार्जी फरामाव बुंदों। गुबुन फारसेथिं डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहआ मैयाहाय समबारखालि US हादोरनि डिफेन्स मिनिस्टारजों दिल्लीयाव रैखाथि बिफाननि गोहो बारायनाय आरो खौसेयै खामानिखौ मावनायनि सायाव खोथा सावरायदों। जोबोर मोजां खौरां। US हादोरजों आरो जोंनि बे हादोरजों गोरोबथाय खामानिखौ मावनो आखायाव लागासिनो दङ। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्लीनि गंसे रेस्टुरेन्टनि बिगोमा जायबा रहित, बिथाङा सासे 30 बोसोरनि फार्निचार दखाननि मेनेजार जायबा अखिलेशखौ गारिजों सख्लायना बुथारनायनि दायाव दिल्ली पुलिसजों मैयाहाय एरेस्ट खालामजादों आरो दा बेखौ जोबथेसालियाव लांनाय जासिगोन। लोगोसे बारग' इउनियन मिनिस्टार दिलीप रायआ 20 बोसोरनिफ्राय झारखन्डआव प्राइभेट कम्पानिनो खैला फानखुमानायनि केसआव बोसोरथामनि थाखाय जोबथेसालियाव थांनायनि अर्डार होनाय जाबाय। माने कर्टआ अर्डार होबाय आरो बियो दा जोबथेसालियाव थांनांसिगोन। गुबुन खौराङा जाबाय एडभोकेट पुनेत धान्डाया एक्टर सुशांत सिंह राजपुत आरो बिनिनो एक्स मेनेजार दिशा सालियानि थैनायनि गेजेराव सोमोन्दो दं होननानै बुंदों आरो सुप्रिम कर्टनि सिगाङाव बेखौ मोजाङै नायबिजिरफिननो थाखाय आर'ज गाबदों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय मिरु सरकारा सुप्रिम कर्टनि सिगाङाव दिल्ली NCRआव आबहावा गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय आयेन थिसननाय जागोन होननानै बुंदों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। फेसबुकआवनो जा, वाट्सएपआवनो जा, जेरावबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो गोदान गोदान आपडेट लाबोबाय थायो।